उदालगुरियाव एबसुनि बानजायनायाव सावस्रि नायसंनाय आरो सुबुं सांग्रांथि हाबाफारिया जालांबाय। बुधबारखालि उदालगुरि फरायसालिमायाव बीटीसी सोरखारनि मददजों मिरु एबसुनि बानजायनायाव सोरखारि आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालिनि हेफाजाबजों सावस्रि नायसंनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थांबाय। मख'नो गोनांदि गुवाहाटी सोरखारि आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालिया प्लेटिनाम फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै साफ्रोमबो सुबुंनि गोग्गो देहा लाखिनो हानाय बिथिंखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन बेरामनि डाक्टरफोरनि हेफाजाबै चेकआप खालामनाय हाबाफारिखौ मैया फुंबिलिनिफ्राय जागायो। एबसुनि बानजायनायाव बे सावस्रि नायसंनाय हाबाफारियाव उदालगुरिजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लानि खमैबो 2000 रायजो राजाफोरा बेराम आनजाद नायजादों होनना खौरां मोन्दों। गुबुन फारसेथिं एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बे हाबाफारिनि गेजेरजों गोबां रायजो राजाफोरा सावस्रि नायजानाय बिथिङाव गोबां मुलाम्फा जादों होनना फोरमायो। सरकारि आयुर्वेदिक कलेज आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिआर काउन्सिल आरो आयुष मन्त्रालय जथायै जि मेगा फ्रि हेल्थ चेकआप आरो पाब्लिक एवारनेस केम्पेइन दिनै नैथि हाबाफारि क'क्राझार गभर्नमेंट कलेजाव 23 तारिखआव लादोंमोन। दिनै उदालगुरि कलेजाव लानाय जादों आरो प्राय 3000 4000 पेसेन्ट रायजो राजाफ्रा बिथांमोना फैदों। बाथ्राया जाहैबाय जे जोंनि रायजो राजाफ्रा गोबां बेरामाव भुगिनानै थायो। बिथांमोना हस्पिटालाव थांनो नागिरा आरो थांनायनि थाखाय थोजासे मालाबा खाबु मोना आरो गोबां जोंनि मिनि पिएचसिफोराव साफिसियेन्ट नाम्बार अफ डक्टर नार्सनिबो आंखाल। दा बेखायनो बिथांमोना जायफोरा मेडिकेल निड दङ, जायफोरा आर्जेन्ट माने सापर्टनि प्रयोजन दङ, बैबायदि पेसेन्टफोरखौ लाबोनानै दिनै बेयाव हेल्थ चेकआप खालामनायनि खामानि मावदों आरो बिनि गेजेरजों जाहाथे बड'लेण्ड ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव देहायारि जेंना देहायारि बेमाराव गोलैनाय गासैबो जोंनि रायजो राजाफोरा नायजानायनि खाबुखौ मोनो आरो बेखायनो दिनै जोङो बे मेगा हेल्थ केम्पखौ लानाय जादों। आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव रायजो राजानियाव मोनसे कनसियासनेस सांग्रांथि फैगोन आरो जायफोर बेयाव गोब्राब बेमार नुजाथिगोन बे मानसिफोरखौ जोङो गुवाहाटी आयुर्वेदिक मेडिकेल कलेजाव लांनानै बिथांमोनखौ फाहामनायनि थाखाय जों बेबस्था खालामगोन आरो बिथांमोना सार्जारि अपारेशन जि दङ बे बिथिंखौ बिथांमोना नायगोन। नोंथांमोननि बे हाबाफारियाव अनलि उदालगुरि जिल्ला ना बेयाव गुबुन जिल्लानि उदालगुरि जिल्ला आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैदों आरो जों उननि समाव माइक्र' लेभेलाव फिसा लेभेलाव 200-300 पेसेन्टखौ लानानै जोङो हेल्थ केम्प खालामनायनि थाखाय जों टारगेट लादों। जों जिबायदि नुदों इसेबां लोब हाजार मानसि फैदों, बेयाव सोर सम्पुर्ण गासैखौबो नायजोबनो हागोनखौ आखा दंना? जोङो जेसेबां सम लाया मानो थोजासे बेयाव 4000 पेसेन्टनि मेडिसिन रेडि दङ। आयुर्वेदिक मेडिसिन, एल'पेथिक मेडिसिनबो दङ। जेसेबां मानसि जाया मानो जोङो मोनाबिलिबाबो नायजोबनानै बयनिबो मेडिसिन हरनायनि थाखाय बेबस्था खालामदों। सार नोंथाङा सोंथि खालामो दिनै पाब्लिकफ्रा गोबां जों प्रिपेयार लानायाव गोबां खुसि जादों दिनै नोंथांमोननि सायावदि नोंथांमोना एसेबां सानखां हखां हायै खामानिखौ मावनानै देखायबाय सार बेनि बोथोरा गुदुं सान्दुङा गोसा रायजो राजाफ्रा एसे खस्थ' मोनदों आरो प्रपारलि जिखिनि लाइन जानानै नायजानांगौ बेयाव एसे होंगो दोंगो जादों। मेडिसिन लानायावबो एसे खस्थ' मोनदों खिन्थु खस्थ'खौ सैज्य खालामनानै जोंनि भलन्टियारफ्रा सापर्ट खालामदों। दै दङ, जानायनि थाखाय जों खिचुरि बेबस्था खालामदों जाहाथे बिथांमोना मेडिसिन लायाबासिनो नायजायाबासिनो न'आव थांफिना। बेखायनो साफ्रोमबो जाहाथे नायजायो एसे खस्थ' खालामनानै गोबां बैसो जानाय आइ आफा बैसोनि गोबां बैसोगोरा मानसिफोर फैदों। सोरबा मोजाङै थाबायनो हाया, सोरबा मोजाङै गसंनो हाया। जोंनि भलन्टियारफोरखौ जोङो गाइड होबाय थादों जे बयखौबो केयार खालाम, जोथोन ला आरो जाहाथे मोजां सिकित्सा मोनलाङो आरो बेयाव 3 सप्ताह बा 1 मासनि बिथांमोना जाहाथे मेडिसिन लानानै थाङो बिनि थाखाय जोङो नोजोर होनो थाखाय जों खावलायदों। गोजोन्थों।